खुलुमबाय लोगोफोर, welcome back to Bodo education. खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रायथाइ फरायथिनो नागिरदों, जाय जोंनि जिउआव सानफ्रामबो थांनानै थानायाव जोबोद गोनांथार। दिनै आं बे रायथाइखौ फरायखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ मोनथिनो हागोन दि बे जोंनि जिउआव बेसेबां गोनांथार बा जोंनि जिउआव बेसेबां गोहोम खोख्लैयो। अब्ला बे रायथाइनि मुङानो जादों आखल। बेखौ लिरदों जोंनि बर'नि सासे बयजोंबो मिथिजानाय रायथाइगिरि बा लिरगिरि कमलेश्वर ब्रह्म बिथाङा। लोगोफोर, आं बे फराखौ फरायनायनि सिगां नोंथांमोननि सायाव बेखौ बुंग्रोगोन दि जों बे फराखौ फरायनानै मा सोलोंनो हायो बा बे फरानिफ्राय जों मा गियान मोननो हायो। अब्ला सुबुं समाजनि सानफ्रोमबो जिउ लामायाव मावनाय दांनाय, साननाय हनायनि गेजेरजों बेरखांथिनाय गोनांसिन फावानो जादों आखल। आखलनि गेजेरजों सोरबा सासे सुबुंनि मोजां गाज्रि बे सिनायथिया रोखायै बेरखाङो। आखला गोबां रोखोमनि थायो, जेरै मोजां आखल, गाज्रि आखल, थैस'नि आखल आरो दसेनि आखल। आखलखौ दोहोन दौलद, महर मुस्रिजों रुजुजाया। आखला दोहोन दौलदनिख्रुइ देरसिन, मानोना दोहोन दौलद एबा रांजों आखलखौ बायनो हाया। गोसोजों नाजायोब्ला जों सुबुङा आखलखौ दाना लानो हायो। जायखिजाया सुबुङा जौगानो थाखाय आखलनि गोनां जायो, मानोना आखलानो जादों गोजौआव गाखोनायनि गोनां जांख्ला। बेनिखायनो जों बयबो मोजां आखल दानो थाखाय साखा-फारा जानांसिगौ। दानिया आङो गुबै फराखौ जागायनोसै, नोंथांमोना मोजाङै गोसो होना खोनासंबानो जाबाय। आखला जादों सानफ्रोमबो थांनानै थानायाव मानसिनि मावनाय दांनाय, साननाय हनायनि गेजेरजों बेरखांनाय फाव। मानसिया संसाराव थांनानै थानाय समाव सानफ्रोमबो गावनि न'खरनि गेजेराव एबा समाजनि गेजेराव मावनाय दांनाय, रायनाय होननायाव मानसिनि आखला नुजायो। बे आखलफोरनि गेजेराव बबेबा मोजां, बबेबा गाज्रि। जायबादि आखला बाख्नायजाथाव, सोलोंथाव, बेफोरनो मोजां आरो जायबादि आखला मुगैजाथाव, लाजिथाव, बेफोरनो गाज्रि। जेरै सानफ्रोमबो सैथो राव बुंनाय, गाहाम हाबा मावनाय, बेफोरनो जाबाय मोजां आखल आरो मालायखौ सोलिनानै जानाय, मालायनि इनाय खालामनाय, बेफोरनो जाबाय गाज्रि आखल। आखलखौ आरो मोनसे जुदा नोजोरैबो बिजिरनानै बुंबावजायो, जेरै थैस'नि आरो दसेनि आखल। थैस'नि आखला जादों जोनोमनि लोगो लोगो फैफानानै मानसि थैनाय समसिम थानाय। बेनि नेरसोना जादों खायसे गिख', खायसे गोहो गोरा, खायसे लाजि गुसु, खायसे लाजि रोङा, खायसे खुगा रेजें, खायसे आखाइ गुसु, खायसे आखाइ गोख्रै, खायसे गावनि नामखौ गाव फोसावग्रा बायदि बायदि। बेफोरबायदि आखलफोरखौ आखु होननानै बुंब्ला साबसिन, मानोना बेफोर मानसिजों जेब्लाबो थायो, मानसिया बेफोरखौ गारनो हाया। बेफोरबायदि आखलफोरा मालायनि जेबो गाज्रिबो खालामा आरो मोजांबो खालामा। मोजां गाज्रिनि सायखङा बेफोरनि सायाव गोग्लैया, बेफोरनिफ्राय समाजनि जेबो खहा जाया। नाथाय दसेनि आखला थांनानै थानाय लामायाव मानसिनि एखनब्ला सिमा बारफ्लांनायनिफ्राय सोमजियो। बेफोर मालायनि एबा रायजोनि आरो गावनिबो हामा खालामो आरो बेनिफ्राय मालाय एबा समाज फारसे मोनसे गाज्रि दोहौ सफैयो। सासे मानसिया सिखाव खावोब्ला बे खावग्राया बुजागोन, साजा होजागोन आरो दाय फोनांजागोन। खावजाग्राहाबो दोहोन गोमागोन आरो रायजो एबा समाजा बे सिखावखौ दबथायनो थाखाय खर' सानांगोन। थिग बिब्दिनो जायो बुज्लाय सौज्लाय, नांज्लाय खमज्लाय, बेबादि सिखाव खावनाय, मालायनि इनाय खालामनाय, मालायखौ सोलिनानै जानाय, लाजिथाव मुगैथाव खामानि मावनाय, बेफोर गासिबो दसेनि आखल, मानोना बेफोर मानसिनि आखुआव सानफ्रोमबो बेरखाङा, माब्लाबाल' बेरखाङो आरो बेफोरखौ बारगा आखलबो बुंजायो, मानोना धोरोमनि सिमाखौ बारनायावसो बेफोर बेरखाङो। बेफोर बारगा आखलफोरखौ दसेनि आखल बुंनाय जायोब्लाबो नाथाय बेफोरबो एखनब्ला थैस' आखलनि महर लालांनो नागिरो। सानसुमै गोसोजों सायख'नानै ज्राब गाराब्ला बेफोर हुदा जालांनो नागिरो आरो हुदायाव थांब्लाबो थैस' आखलाव सोलायो। बे बारगा आखलखौ दसेनि आखल होननाय जायोब्लाबो बेफोरबो माब्लाबा जोनोमनि गेजेरजों बिमा बिफानिफ्राय फिसानियाव फैयो। बिमा बिफानि थैजोंनो फिसाया उजियो। सोलेर बिजिरगिरिफोरा बुंनाय बाथ्रा, बिमा एबा बिफानि जेरैबादि आखल, बिनि थैया जोनोमाव फिसानियाव हाबब्लानो फिसायाबो बेबादि आखलनिनो जायो। नाथाय बयनिबो बेलायाव बे जानानै फैया, माब्लाबा एरायो। बेनिखायनो सिखावनि फिसायाबो माब्लाबा सादु जायो आरो सादुनि फिसायाबो सिखाव जायो। जोनोमाव सननाय बाथ्राखौ गारनानैबो मोनसे गोनां बाथ्रा दङ, बे जादों मानसिनि सोलोंसुला आखु। मानसि हारिया सोलोंसुला, मानसिया मालायनि फावखौ सोलोङोनो। बे रावा गथ'फोरनि बेलायाव गोरोबसिनो। गथ'फोर माने मालायनि आव फाव सोलोंग्रा। गथ'फोरनि बे आखुनि सायावनो सोरगिदिं समाजाबो नारसिननो बोलो मोन्दों। सोरगिदिं जायगानि मानसिफोरनि साननाय हनाय, मावनाय दांनाय आरो आखल आखुआ जेरै गथ'फोरनियाबो बिब्दिनो जालांनो नागिरो। बेनिखायनो मोजां सोरगिदिं जेराव थानाय गथ'फोरनि आखुआ मोजां, नाथाय बिब्दि होननानै सोरगिदिंनि आबहावायादि गथ'फोरनि आखलखौ दायो बे नङा। बेयो गिदिर उन्दै जायखिजाया मानसिनि आखलखौनो दायो। जायगानि बांसिन मानसियानो गाज्रिब्ला नोंबो गाज्रि जानांगौ जायो आरो मोजांब्ला नों मोजां जानांगौ जायो। बे जादों सोलेर बिजिरगिरिफोर सानसुमै गोसोजों मोनदांनाय बाथ्रा। नाथाय जेरैखि जाया मानसिया नाजायोब्ला आखलखौ दानानै लानो हायो। सानसुमै गोसोआ गोगोमब्लाबो बे जानानै फैयो। सानसुमैनि गोसोनि हेफाजाब लानानै जेब्ला गावखौ गाज्रियाव थांनो नागिरनायफ्राय हमथाना ला खालाम हमथा हमथा खालामब्लानो गावखौ गाव मोजां खालामनो हायो। मोजां मानसिफोरनि गेजेराव मोजां बोसोनफोरखौ खोनासंनानै, धोरोमखौ साननानै, जेब्ला मोजां लामाजों थाबायनानै जिउखौ खांनो नाजायोब्लानो बे जानानै फैयो। आखलानो जादों गोजौआव गाखोनायनि गोनां जांख्ला। दोहोनथा, रांखावरिथा बेफोर जेबो नङा आखल मोजां नङाब्ला। आखल मोजां नङाब्ला बिमा बिफानिफ्राय मोननाय नायख'नो हायि, जाख'नो हायि दोहोनाबो साननैसोजोंनो जोबलाङो। बेनि नेरसोन नांगौब्ला संसाराव नागिरब्लानो गोबां मोनो। मानसिया आखलावनो बायदिसिना दायाव गोग्लैयो। दायनिफ्राय बारग'नो दोहोन फाननाङो। सोरबा आखल गाज्रिनि थाखायनो दोहोन थासेयावबो जानो रोङा। दोहोन फानजोबनानै लानानै लामानि मागिग्रा जानाङो। बेनिखायनो बुंनाय जायो, सोरहाबा रां गोमादोंब्ला जेबो गोमायाखै, मुस्रि गोमादोंब्ला एसे माबा गोमाबाय, नाथाय आखल गोमाबायब्ला गासिबो गोमाजोब्बाय। मानोना आखलानो जादों जेनिबो गुदि। मोजां आखलानो राहानि गुदि। आखलावनो बान्था, आखलावनो जुथा। आखल मोजांब्ला मानसिया अनजायो, बाख्नायजायो, एसे एनै दायफोरनिफ्रायबो बारग'यो। नाथाय आखल गाज्रिब्ला जेरावबो बुजाबायो। आथिंनि सौथुनायाव गाव दुखु मोनो, आखलनि सौथुनायाव नाथाय खैफोद सफैयो। आखलानो जादों मुंनि मुकुट। राजा रानिया समायना जायो मुकुटजों, मानसिया समायना जायो आखलजों। बेनिखायनो मोजां आखल दानानै लानो नाजानाया गोनां बाथ्रा। गोसो गोथौ मानसिफोरा बुङो, बिजाबनि थांखिया जादों गावखौ गाव गोरों गोरा खालामनायनि लोगो लोगो आखल दानाय। बिजाबाव मोननाय मोजां बोसोनफोरखौ लानानै गाव गावनि गोरोन्थिफोरखौ, गाज्रि हुदाफोरखौ ज्राब गारनांगौ। आखल मोजां नङाब्ला लेखा रोंब्लाबो मान मोना, गिदिर अफिसारबाबो सिबिजाया। गोजोन्थों।